बिसोरलाय सोर? सोर? जों मिथिगौ बिथांनि मुङा जेम्स आरो बिथाङा एक्टर जों मिथिगौ। किन्तु बाथ्राया बेसो बुंफबजोब्बाय आयु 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 जेम्सनि हाबानो जेम्सनि हिनजावा बिदिनो आमुखा बिदिनो मा दरखार बेबायदि बुं। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना दायो नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय दावराव जेम्स आदानि नङा होमब्ला लोगोफोर। बे समावहाय जेम्सनि जिहेतु हाबानिफ्राय स्टार्टिंनिफ्राय लानानै दिनै हाबानि जोबनाय सानसिम ओरैबायदि ससियेल मिडियायाव दावराव जाबोगासिनो दङ गाननायनि जोबनायनि सेन्डालनि मानिबा ओरैबायदि नङा होमब्ला लोगोफोर। थ' बिथांनि बेफोरबायदि जाथायखौ लानानै दिनै सासे ब्रादाराहाय ओरैबायदि मोनसे जेम्स ब्रादारनि जानानै ओरैबायदि ससियेल मिडियायाव मोनसे सोंखारिथिनाय बुंदों आरोना लोगोफोर मोनसे मोजां रावजों बिथोन होदों बिथां ब्रादाराहाय। थ' जियानो जा लोगोफोर बिथांनि जेम्स ब्रादारजों लोगोसे डक्टरेट लक्ष्मी बसुमतारी ना मा टाइटेलखौ आं बांद्राय बारा मोजां मिथिया लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर गाज्रि दा मोनसै बिथांनि बेफोरबायदि हाबाखौ लानानै बाजैनिसिम बा जेम्स ब्रादारनिसिम जानानै बिथाङा मा दिनै नोंथांमोननि सेरावहाय ससियेल मिडियायाव बाथ्राखौ फोरमायदों बेखौ नोंथांमोना गुवारै खोनासंलांबाय था आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला खोनासंदो। बिसोरलाय सोर? सोर? जों मिथिगौ बिथांनि मुङा जेम्स आरो बिथाङा एक्टर जों मिथिगौ। किन्तु बाथ्राया बेसो दिनै बिथांनि हाबानि खोथाखौ लानानै हिनजावखौ लानानै मानो एफा दावराव? मानो एफा दावराव? मा जेम्सआ सोरनिबा खहा खालामदों नामा? ना जेम्सआ सोरनिबा माबा मोनसे दाय मावदों नामा? मानो एफाबां दावराव? हाबा जादों जानो हो गावबागाव गोसो थोदों गावबागाव लादों। जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। दिनै जेम्सआ सोरबा हिनजावखौ लादों बेखौ लानाङामोन मानाङामोन जोंहा बुंनो जेबो मोन्थाय गैया। गाव गोसो जादों गावसोर गोसो जालायदों गावसोरनि गोसोआ मिलायलायदों हाबा जादों बास जोब्बाय। बेयाव बे सेन्देलनिफ्राय लानानै दख'नानिफ्राय लानानै गासैखौबो जे दावराव खालामनांगौ बेथ' खोथा नङाना। सोरबा हिनजावा सोरजोंबा हाबा जाखानायनो बुरैनो सिख्लानो उन्दैनो मानो बेखौ बुंबाय थानो दरखार गैयाथ'। मालाय गावसोर गोसो जालायदों जेरैहाय फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया बेबायदिनो मोनसेल' गोसोजोंथ' हाबा जानो हाया बा सासेल' मानसिजोंथ' हाबा जानो हाया। दिनै बिसोरो सानैजों गोसो मिलायलायबाय हाबा जाबाय। सोरजोंबा हाबा जानायानो होन मायानो होन बेयाव जोंहा बुंनांगौ गैया। मा सोर नोंलाय सोर आंलाय सोर जे नायबाय था बिसोरनि न'खरा माबोरै जागोन उनावहाय होननानै बुंनो सोर जोंलाय? मालाय गावसोर गोरोबलायदों उनाव मा जालाङो जालाङा बेफोरो गासिबो गावसोरनि। बेयाव जोंहा जेबो समस्या गैया। नांलायबाबो गावसोरनि नांलायाबाबो गावसोरनि मिथिलांबाबो गावसोरनि मिथिलाङाबाबो गावसोरनि। बेवहाय बेखौ दावराव खालामबाय थानो जोंहा जेबो दरखार गैया। बुंफबजोब्बाय आयु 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 जेम्सनि हाबानो जेम्सनि हिनजावा बिदिनो आमुखा बिदिनो मा दरखार बेबायदि बुं नङा होमबा? गतिके आं खावलायदों हाबा जाबाय मोजां संसार मोनजालांथों। बिसोरो संसार जानायाव नांलायबाबो दावराव दावसि जाब्लाबो जोंनियाव जेबो नांफैया। मानोना बिसोरो जोंनि न'खराव फैनानै नांलायफैया। नांलायबाबो गावसोर न'खराव नांलायगोन गावसोरनि गेजेरावनो जोबगोन। जोंहा बेयाव हाबनांगौबो दरखार गैया। मा जायो जाया बेफोर गासैबो बिसोरनि। नाथाय दिनै संसारखौ बिसोरो दासो जाहांनो नागिरदों। बेवहाय बिसोरनि बे संसार जानो नागिरनायाव मानसिफोरनि मेगना माने इसेबां गाज्रि बेखौसो आं मोनसे सिन्था खालामदों। मालाय संसार जागोन जानो हो जोंहा जेबो खहा गैया। नोंसोर जाहोनाङा जों जाहोनाङा। बेखायनो गावसोरनि संसार गावसोर जाथों। आरो आं बेखौनो बुंनो इच्ছা खालामगोन मैयानि दिनावसो बिसोरो रायजोनि गेजेराव समायखिरा लानानै हौवा हिनजाव जादों। बिसोरनि संसारा अरायबो मोजां जालांथों मोजाङै बिसोर संसार मोनजालांथों। आरो आफा इसोरा बिसोरनि बे गोथार जुलिनि गेजेरजों बिसोरनो जा बोर सारस्रिबाय रायजो राजानि बोर मोनबाय बे बोरा अरायबो बिसोरनाव थाबाय थाथों। आं खावलायदों बयबो रायजो राजाखौ रावखौबो ट्रल खालामनो नाङा बुंनो नाङा। खारन गावबागाव लाइफ नाथाय जों जोंनि खहा खालामदोंबा जोंनि गाज्रि खालामदोंबा जोंनि समाजाव जुदि गाज्रि बारहावाखौ लाबोदोंबा जों बुंनांगोन। नाथाय जेम्सनि हाबाया जोंनि बे समाजाव गाज्रि बारहावा लाबोआखै आरो जोङो जोंनि जेबो खहा खालामाखै।
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां ब्रादाराहाय मा रावखौ लानानै दिनै नोंथांमोनखौहाय बुजायलांखो बा बिथोन होखो आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर नंगौ जों बिथांमोननि सानैनि गेजेरावहाय गोरोबज्लायनानै बिथांमोना दिनै सानैजों अनज्लायनानै जर जुलि जादों नङाब्ला लोगोफोर थिग तनका आखाइ फारसेखौ फारनै आखाइ गैयाब्ला आखाइ फारसेजों माने खबजोबनो हाया होननाय बायदि बिथांनियाबो जेनेबा मोननै गोसोजों मोनसे जानानै बिथांमोना दिनै सानैजों गोरोबलायनानै हाबा जादों नङा होमब्ला लोगोफोर बेयाव जोंहा जेबो बुंनोहाय मोन्थाय गैया बिथांमोननि जिहेतु अनलायनानै गोसो गोरोबलायनानै हाबा जानायाव आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फिन लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गोनां गोथो जेनेबा नोंथांमोननि सेराव आं बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बिदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय